जोंनि जे बेंगल कलेजाव जोंहा मोनसे NSS इउनिट दङ। ओमफ्राय जोङो बे कलेजनि तरफनिफ्राय NSSजों लोगोसेयैनो जोंहा मोनसे गामिफोरखौ एडप्ट खालायनायनि मोनसे सिस्टेम दङ आरो जोङो बे गामि एडप्ट खालायनायनि थाखायनो जोङो बे बाथाबारि बा सालबारि बाथाबारि बे गामिखौ जोङो देग्लाय गोदानै जोङो बेखौ बासिनानै लादों। बे गामिखौ एसे फोसाबलांनो थाखाय जों सार्भे खालायनायनि नुबाय जे बेवहाय गोबां माने मावनांगौ खामानिफोर दङ। जि खामानिफोरखौ जोंनि बेवहाय थानाय थागिबिफ्रा मोजाङै मावनो हाजोबाखै। दा बेखौ जोङो एसे जोंनि कलेज तरफनिफ्राय बेखौ एडप्ट खालायनानै जों माबाफोर हेफाजाब होनो हायो नामा बेखौ थांखि लानानै जों बे गामिखौ जोङो एडप्ट खालायनो लादों देग्लायनिफ्राय। ओमफ्राय दा बेवहाय जोङो नुदों जाहैबाय जेब्ला जों सार्भे खालायनो फैबाय जोङो थांनाय जे 19 तारिखनिफ्राय जोङो बे मोनसे स्पेशल केम्प NSSनि जों बेखौ लादों। बे गामियावनो लानाय जादों। ओमफ्राय बे केम्पआ दिनै बे 25 तारिख दिनै जोब्बाय आरो बे जोबनायसिमहालागै जोङो दाखालिनिफ्राय मावै जों माखासे लामाफोर खोबाय, लामाफोर फोसाबबाय, हाग्राफोर एवना होबाय, ओमफ्राय स्कुल बाउन्डारिफ्राव एसे बाउन्डारिनि खामानिफोर मावबाय। ओमफ्राय दा बे गामिनिफ्राय माखासे गोनांथिखौ दिन्थिदों जे माबाफोर मावनो हाथावथाव आरोबाव NSSनिफ्राय दंबावो नामा होननानै। ओमफ्राय बेहाय बे सासे जेबो माने गैजायै सासे मानसिनि हंला नामा बेबादि मोनसे बांदा बसुमतारी होननाय बेहा न' गैयामोन, थानो थाखाय बिराद जोबोद खस्थ' जादों। माबाफोर एसे हेल्प होनो हागोन नामा होननानै गामिनिफ्राय एसे बुंथिनायखाय जोङो बेखौ कलेज तरफनिफ्राय आं बहुद सिन्था खालायनानै NSS जिहेतु केम्पआ बेहाय जाखादों दा बिसोरनि भलेन्टियारफोरनि गेजेरजोंनो जोङो बेखौ मावफुंनो हागोन होननानै एसे थिं बायनानै ओमफ्राय बे सिमेन्ट खुन्थियाफोर बायनानै बे न' गंसे लुनानै होनो जों बेखौ थांखि लादों। जाहाथे बेनि जे सानै उन्दै गथ'फोर दं बेजों मोजाङै बेवहाय उन्दुनानै थानो थांनानै थानो हायो। उन्दुनो सान हर बेखौ बे न'खौहाय दा लुखांनानै होनाय जादों आरो। NSSआथ' दिनै 12 बोसोरसो जाबाय जोंनि बे कलेजाव गायसनजानाया आरो गुबुन खामानिफ्राव माने हाबाफारिफोरजों लोगोसे जोङो बेबायदिनो बासिनानै लानाय एबा एडप्ट खालायनाय गामिफ्राबो जोङो खालायबोबाय थादों। नाथाय जोङो बोसोरथाम गाहाम खालायनानै बेखौ जों सोलायबाय थायो। दा बेफोरखौ लानानै जोङो दा बोसोरथामसो जाबाय जोङो बा सोरबाफोर गैजायै एकदम उफाय गैयै मानसिफोरनो न' लुना होनायनि जे जोंनि हाबाफारि बेयो बोसोरथाम जाबाय देग्लायजों। दा बेखायनो जोङो आरो उनावबो जोङो बेखौ माने मावलांबाय थागोन होननानै जोङो साननाय दङ। दा बेखायनो बे थांखिखौ लानानै दानि नैबे देग्लायबो बे बारावबो नों बेखौ लुनानै होनाय जादों। दा 100 माने भलेन्टियारफोर दङ, 100 भलेन्टियारफोर। दा 100आव जोङो एभ्रि इयार बेयो माने गलांनाय बे स्टुडेन्ट आउटगयिं स्टुडेन्टफोरनि जायगायाव बेखौ फिलआप खालामनानै लाखिनाय जायो आरो। जोङो बेनि अनगायैबो जोङो सानदों आरो बोसोरनैसो जों बेखौ एडप्ट खालायगोन बे गामिखौ। दा बेनि गेजेराव जोङो माखासे एवारनेस प्रग्रामफोर जोङो बेखौ जोङो लागोन। जिहेतु दा जों प्रथमबार एबारावसो जों प्रग्राम लादों बे बारावसो। ओमफ्राय दा उननि बाराव जोङो बेवहाय एवारनेस प्रग्रामा ओरैबायदि जागोन माब्लाबा हेल्थनि सायाव, ओमफ्राय माब्लाबा इडुकेसननि सायाव, आरो माब्लाबा बिदिनो ससियेल एवारनेस मोनसे माबा लाबोनाय बेवहाय जेने दायना माबा माबि एसे हेन्थेन फोथायनायफोर थायो। दा बेफोरनि सायाव माने माखासे एवारनेस प्रग्रामफोरखौ जोङो खुंलांबाय थागोन आरो।